Ơi zero sứ đâu này hết rồi. Yes, zero. Yes, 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 yes. Yes, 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 yes. Yes, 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 yes. खुलुमबाय फिन नोंथांमोननिसिम आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामो गासिबो मोजाङै दङ स दिनैनि आपडेटआनो जाबाय जोबोद दुखुनांथाव आंनि बे भिडिअसनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानो स जोंनिनो सुबिर आदाया माने होनदोंमोन आरोना गावनि चेनेलाव लाइभ फैनानै माने जांख्रिथायनि थैसामखौ बिजनी जिल्लानि बरगाव लावगाव गामियाव देखायगोन होननानै स थारैनो बेयावनो दसेनो बारहुंखा फैनानै पेन्डेल सोंनायफोरा बायजोबबाय स हाजार हाजार मानसिया दा बेखौ माने नाजाफिनदों फिल्मखौ देखायनो हागोन ना हाया स थारैनो शेयारफोराबो गोलैजोबनानै दङ थारैनो हाफिनगोन ना हाफिना जोबोर सेस्था खालामदों स नै जोबोद दुखुनांथाव जिरायनानै दङ बिथांमोना फारसेथिं बिदि जाजोबबायमोन आरोना पेन्डेलफोरा बिदि जादोंमोन स थारैनो बेयावनो बारहुंखाया फैनानै बायफ्लेजोबबाय जोबोद दुखुनांथाव मोनदों आरोना जाखानाय फिल्म देखायनो गोनांआनो बिदि बायफ्लेजोबना होबा जोबोद दुखुनांथाव स थारैनो बे भिडिअसखौनो नायनानै लादो जास्ट भिडिअसनि गेजेरजों मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसे बिदि लांदां फानदां जाजोब्बाय आरोना दा बिथांमोना बोरै देखायगोन दा खुलायैनो देखायगोन ना मा होननाय बायसाबो खोनादों आरोना मा जायो बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना भिडिअआ बेखिनियानोमोन थाबैनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन अननानै नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानो थारैनो जोबोद दुखुनांथाव जाबाय स भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन अल फ्रेन्ड बाय बाय